जों दिनरो आमपुरा गामि दिनै सुबुद दादुनि नग आरो दिनै गुबै गोथार टके एबा ककरक फिल्म आबो दिनै गोदाल जेंना थां दङ आ फिल्मो मानजानाय दिनै आरो फिल्मनि एसिस्टेन्ट डाइरेक्टर दिनै बरम गोनां नगेश देब्रमा बो किताबो कक थानाय गुबै गोथार फिल्म दिनैनि सिमी जों याबिरि बारखा अ जागावो डाइरेक्टर दंनाय ताको बिमल देबरमा डाइरेक्टर लबा दिनै मो प्रड्यूसर मो सत्संगनि याक्ति चलिनाय अबनि बागिनो अ फिल्मनि मुंनि जेखा गुबै गोथार जतै लुकुनि हामनि मानथुम तै लुकुनि हामनि मानै अ फिल्म जाहाथे खैबनो जों गाहाम खायै दायित्व खायै बयनिबो सांगा बयनि माकल लां थांनायनि बागै दिनै आबनि बागिनो अ साकारकार बोजाखायो ओमफ्राय तिनरो दिनै नायिका तो थाइ दङब आगरतलानि बै नायकबो दङ नायक ओमफ्राय देबाशिष देब्रमा अभिजित अभिषेक बबो फाइजा कर आगरतलानि बना हिरो yang besang kia फाइदि ओमफ्राय हिरोइन फाइ दङ आगरतलानि ओमफ्राय दिनै दासान्त दङ ब तिनरोनि नांकुकमानि रुल नाखनाय ब ओमफ्राय तेबो दङ तिनरो आर्टिस्ट आरो बोसाजाग्रा दङ बिजि सं दङ तेबो दङ तयबिना सं दङ ओमफ्राय दिनै जोङो अभिषेक किसा कक थांनाय नों फिल्मनि बागै कुइला नोंनो प्रजेक्ट होना नोंनो बाहाय मा दं The film ni bagai project rumah nama tu balik kita hampuk na, abo kaisa boron sini kaham message sunani, abo cai tu mu, amsun sana nemu sunga, kai tuan saya. ओमफ्राय दिनै दादु सुबुद दादु बन किसा SPR ब बन किसा कक सुंनामु सुंग नों सिनाबान्ति किसा कक सादि किसा ताम सानामु सुंग रमना नायनो आं रमना दिनैनो प्रथम दिनै 9 तारिख डिसेम्बर दिनै सिमी बरफ जे এই যে আচার্য দেবী যে আশীর্বাদ যে কাম বরফ দিनै सिमी शुरू खानाय जाहाथे आं विशेष করে परम पितानो प्रार्थना खायो जाहाथे सुंदरभावे नायथकभावे गरि तिसना बगै जाय যত বরণ आं कबगै आनि आं क करना आं सेसेका जय ओमफ्राय जतन खलमुं याफारै आरो हुकुमु टिभि ताय हजलाय प्रडाक्शन दङ आरो टिभि चेनेल ओमफ्राय बंनि चाइटक मुंबाय म बरक फुनुकजानाय टिभि चेनेल फुनुकजानाय चिम जों शुटिं आपडेट दिनाय बोसकाङो दिनै 9 तारिख डिसेम्बर 2023 दिनै पहिला चेंमानि साल ओमफ्राय जों दा शुटिंनि सामुङाव थालायसिनाय जतनानो खुलुममुं याफारै दिनै साग्लाय मुंरन पाइखा जतन खुलुमबायखा